मिरु बर' थुनलाइ आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। फैगौ 2023 इं मायथाइ फेब्रुवारि दाननि 10, 11, 12 आरो 13 खालारखालि सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों मिरु बर' थुनलाइ आफादनि 12थि बोसोरसालिया जथुम्माया खुंफुंजागोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव बे जथुम्माखौ खुंफुंनो मिरु बर' थुनलाइ आफादा थांखि लादों। थांखि लानाय बायदिनो बर' थुनलाइ आफादजों जथुम्मानि थाखाय दाना होजानाय बानजाय आफादा खोब लाहार फाहार खालामगासिनो। लाहार फाहार खालामनाय बायदिनो बानजाय आफादा जथुम्मा खुंफुंगोन जायगायाव फैनानै नायदिंफैदों। बानजाय आफादनि लिंथुमगिरि जनिल कुमार ब्रह्मजों लोगोसे गासै बानजाय आफादनि बिबानगिरिफ्रा बे नायदिंनायाव बाहागो लायो। ओरैनो जोङोहाय खुंगा 12थि बर' थुनलाइ आफादनि जेनाखि जथुम्मा बेखौ खुंनो थाखाय साखाफारा जाबाय आरो दिनैहाय जोङो फिल्डखौ नायफैदों। रानि खालायस्रि जितु फिल्ड बेखौ नायफैदों। जोङो नुफैबाय फैनानै बियो बिराद मोनसे गुवार एलेखा। बुंनो थाङोबा जोङो बाहाय मोजां रोखोमैनो खुंनो हागोन। दा जोङो बाहाय एगजिबिसनबो गासिबो जायगाखौनो मोनसे फिल्डनि गेजेरावनो जोङो दोनजोबनो हागोन। जोङो ओरैहाय नेचारेलि जोङो मिथिंगाजों समायनाय सोरमांगा जोंहा दै दङ आरो फारसेथिं जोंहा बिफांनि मोनसे मोजां नेचारेलि समायना सिनारिफोर दङ। जोङो बाहाय माने जेनोखि खुंनो लादों बेयो खोब मोजां थारैनो जागोन आरो बावहायनो जागोन होननानै जोङो दिनैनि फिल्ड नायनायनि गेजेरजों साननानै थि खालामनानै लाथारनो हाबाय। जोङोहाय गुबुन गुबुन बा माने एगजिबिसन जोङो बाहाय दिन्थिफुंनाय जागोन आरो बे एगजिबिसन दिन्थिफुंनाय हाबाफारियाव जोङो इण्डियानि बाहेरानिफ्रायबो जोङो फैगोन होननानै आसा खालामदों आरो फैनो हागोन आरो साफ्रोमबो जाय बिथांमोना एगजिबिसन एबा दिन्थिफुंनायजों सोमोन्दो थानाय बे बिथांमोना गोख्रैनो फैनानै सुलाद लाफैनो हागोन। मानो होनोबा जोंहा खुब माने समा खमसै आरो गोबांथार बेबायदि दिन्थिफुंग्रा बिथांमोना फैगासिनो दङ, सुलाद लाफैगासिनो दङ आरो गोख्रैनो फैनानै सुलाद लाफैनो हागोन आरो बाहाय बाहागो लानानै जे जथुम्मा बेखौ गाहामथारै माने जाफुंसारनायाव मदद होफैनाय जागोन होननानै जों साननानै लानो हायो। लकेसना जोंना पाटगावनि बाजारनि साहा सोरमांगा नेसनेल हाइवे सोरमांगा दालांनि साहा नाहरबानो नुयो गुवार मोनसे फोथार बियो बिराद मोनसे माने एट्राक्ट बियो जोङो नुगोन। नेसनेल हाइवेनिफ्रायबो समायनायै बे जथुम्माखौ नुहुरनो हागोन। दा बेनिखायनो बे मोजां लकेसन आरो बर्थमान फिसा फिसा खामानिया सोलिगासिनो दङ। जोङो गेट बानायनाय मा बानायनाय बेफोरखौ रेडि खालामगासिनो दं सिं सिं। बे माने खम समनि गेजेरावनो जोंनि लाइ खुन्था गायनाय बे हाबाफारियाबो जासिगोन। बिनि सिगांनो जोङो जिहेथु बियो मोनसे माने गोबाव सम माने सुबुंफोर थायै जिहेथु फोथार बेनिखायनो गुबुन गुबुन धोरोमफोर खुंनायनि सिगां एबा लाइ खुन्था सम गायनाय समावनो जोङो मोनसे फुजा होग्रोनाय जाहाथे डेलिगेट एबा बे जथुम्मायाव फैनाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा माने सुदेहाजों थांफिननो हायो। मोजां देहा लानानै जोङो बे जथुम्माखौ जाफुंसार खालामनो हायो। बे मोनसे उद्देश्यजों जोङो मोनसे फुजा होनाय हाबाफारिखौ लागोन होननानै जोङो सानदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव
फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।